फार्स्टआवनो गेलेले सोंनो मोनबाय आं दोनबाय एसे फार्स्टआवनो दा मा बुरजा दोनबावदों आयौ उन्दैजों नुखाना आंबो स्ट'रि नालाय आरो फार्स्टआव थानांगौ मा बुंगोन जादों नै बिथाङा माने जोङो गुवाहाटि नोगोराव थांनो बिदों हरदों जाजोबबायना जों दायो मोजां मोजां देखायगोन नायलांबाय था अखा हासोदों नायलाय अखाखौनो नुवाखैदों माथो नायलाय माथो नुदों नोंनि मोखांखौ फुरलायाखै फुरला लादो नैथिंबा नुनाय नङा इथिं नुगोन इथिं साफा नुदों खुगायानो माबानिसो ना बारलिनिसो खुगाया बेसेबांबा गुवार नुखायो ओइ सायाव खनसे देखायना हो साया सिनामोन लाजिनो बोरै मोनलाय मेथाइआ फुङावलाय ट्रेनाव गाखोबाय आरोना जोङो थांसिगोन दाम दाम गयो लागादां उनथिंजायसो साफा मोजां नुदों ने नै माबा जोंनिथिं ओरै मोदानदोंना र' मादि खालामोमोनलाय ओरै मोनदों मोनथिला ओमफ्रायो गावनि आखाइसो होथेदों मानो मिथिला आरो खुन्थिया गैलायाव सानदों गाइस माने बे केमेराखौ लादों नालाय फार्स्ट टाइम लानो रोङाखै खयफोरनिया मा खालामलाय नै लोगोफ्रा दंजोबसै नै सेसै हाबा दाब्ला दाब्लि क्लास बायदि मोजां मादि दिलिमानिया सफैबाय लोगोफोर नै लांदां लांदांसो थारैनो माथो रो दे लों थेवबो हवाइट हवाइट ना आरो पाता मोना आरो गुफुर गुफुरखाय लोंदो गरदसे गरदसे लोंनो होखायो नामा नुथाराखै आं रङिया सफैबाय रङिया आरो सेम but different no money हालासा थलाय मोनसेयाव मा भिडिअ लादों इखौ लादों भिडिअ हावलाय हस्लिं हस्लिं देखायगासिनो ओमफ्राय ঠিকে আছে sore kata lang naman mata bisa kena bulan sih kelas berapa kecil bila saja aku lebih ya apa dia nak gelilang kan berapa kalangan lah satu lah bahkan enggak ada maksudnya apa masuk saya satu saya ya sampai bayar nanti जोंहा लोगोफोर लकेसनावहाय लागोनब्रा मानले ले मोनफैबाय जोंहा बुरले गरते हनै गय फबनायखौ देखायलाय गय फबनायखौ गय फबनाया ले गय दे गय थांबा होनबालाय नोंसिनालाय बाव बेहा सानैजों एखेसो ओइलाय बेखौ मिथिदों एदावल'सो दङ हनै माया जों खोनाखै आं माहाय फैदों ना आंनाव गैया दे ada bayi halallah बिसोरबो जाहा सिगाङाव आरो बाम जालायनाय जोंनिया गाव गरम मोनबाय दिनै बोरैबा आहा इदि गरम मोनबाला बोरैबा मोनसेयो थांगासिनो आरो जों मोनहां जादों आरो बिथिं अखाबो हागासिनो जौनिफ्राय गाखोना आंख्लायबोफिनबाय आरोना जोङो मेंगुजोब्बाय आरो नाय ओमफ्रायो दासिमबो रुमखौनो मोजां मोनाखै जोङो गैला गोसोम गेलेफा जाजोब्बाय सफैबानो जाबाय होनदो हा बोरै सोर सोंबाय हा फिसा सोंखांबाय रुमखौनो मोनलाहाय जोङो गेलेले जाजोब्बाय नालाय जोंखौ गोसोम गोफा जाजोब्बाय दिनैबा हले सेसखा फुवासे आरो गिजि हामखासि सेरसे हामखासिगोन जों दिनै बारा साबावगोन जानाय लोंनाय गैया मा गैया आयौ आंथ' दै मा हरै सोरलाय दैल' दङ हस्पिटाल मोनहैबायनो हाय आया बोरै
हालासां गैला दिनै टिउसन फैसिगोन अबस्था खाराब रुम नागिरबावनो बेथाखौ रुम नागिरबावनो रुम नागिरबावनो नागिरला दिनैनिफ्राय नागिरला आयु माबायानो मस्लायानो बेलेगखा रुम नागिरनायनि मस्लायानो आयु साइड माबा एगारना होनाय फाग्लि बायदिसो मोनलायबाय जोङो नायलाय साइथिं इयो जानोसै ओंखाम जोंहाय बुंखानाय दा बुंगोन होननानै मा ओमफ्राय होनबावबायसो खांखो जानाय टाइम जाबाय नालाय जों संनाया जायालाबानो थांफिननांगोन ओंखाम जानोसै आरो जोङो ओंखाम जानोसै जोबोद मेंनाय Dia hukum mas? Dia nalek. Nalek? Dua lagi boleh. Jika anda pernah nanya, saya belok. Lanjut, jangan. Zanisai. Mun sini bawa roket sikina. Bawa kiana Malik, pis kiana Malik. Sikina ada me karennya mari lo kayak. Wah.